मोनबाथाय बिसोरखौ आलौ होनाय खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर जों नुनो मोनदों मैयानि समावहाय जोंनिनो बर' हारिनि बयजोंबो मिथिजानाय थाख्लाय नार्जारिखौहाय पुलिसफ्रा खानानै लांबाय सासे उन्दै बैसोनि आइजोखौ जिनाहारि खालामनायनि केसआवहाय। दा थाख्लायनि गोसोआ फिल्मावहाय जेरैबायदि मोगथाङावबो बेबायदिनो होननानै जों नुनो मोनबाय। बियो फिल्मावहाय जेरैबायदि गाज्रि पार्टखौहाय लादोंमोन थिग मोगथाङावबो बिनि गोसोआ गाज्रियानो। बियो मोगथाङावबो गाज्रिखौनो मावनानै दंखोमायोमोन होननानैहाय जों मिथिनो मोनबाय। दा बियो गावनि दाय मावनायनि साजाखौहाय मोनखासिगोन। पुलिसआ बिजिरसालिया बिनोहाय साजाखौ होखासिगोन। दा बे हमजानायखौ लानानै थाख्लायनि हमनानै लांजानायखौ नुनानै माखासे साननो रोङि थौले गोसोनि मानसिफ्रा बिसाखौ बदनाम होनो नागिरदों कमेन्टनि गेजेरजोंहाय। नाथाय आंनि मथेब्ला बिसाया बेयाव गोरोन्थि गैया। बिसाया मोनसे एस'सिएसन रायजोफोर बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसना बिनि दायनिगिरि नङा। बिसाया बेखौहाय फोरोंनो थाखाय डेभेलप जानो थाखाय उन्नति जौगानो थाखायसो बेखौहाय लादों। नाथाय बिनि आखल आखुआदि एसेबां गाज्रि बिसायाबो मिथिया। दा खामानिखौ मावदों थाख्लायासो मावदों। बियो गावनि पार्सनेल खामानि मावनायावहाय बेयावहाय बबेबा पार्टिखौ सरजाबनो जेबो गोनांथि गैया। जोङो बिसाखौहाय बदनाम खालामनानै लाब गैया। दा बिसानि सासे दैदेनगिरिया मा बुंदों खोनासंनानै ला। खांख्राइ सावथुननि ट्रेलारावनो थाबाय। आं दहाय एसे मोन्दों, आं निउसखौ दासिम नायजोबनो मोनाखै, दसे उनाव नायगोन। बाथ्राया ओरैबायदि, जिखिनि दा निउसाव ओंखारदों जाय दाय मावगोन बियो साजा मोनगोन। बिसाया जेनेबा जों प्रेस्टिजियास मोनसे दिनैनि समाव संगठन, बेयो जोंनि प्रेस्टिजखौ जाय माने हानि खालामगोन बिथांनि सायाव बिसाया जेब्लाबो मा होनो बेखौ बिथांखि लानाय जागोन। आरो दा बिथाङा जिहेथु आयेननि नोजोरावनो दाय मावदों बिथांखौ आयेना साजा होगोन। बेनि अनगायैबो बाथ्राया जुदि सैथोमारब्ला बेखौ लानानै आयेनाबो बिसार खालामसिगोन। आरो जिहेथु जोंनि बड' सावथुन मुलुगनि सासे मानसिमोन, बिथांनि सायाव जों माबायदि बिथांखि लानाय जागोन बेखौ थाबैनो बिसाया सावरायनानै रायजो राजानि गेजेराव फोजावगोन। गिदिर बाथ्रा नङा। जिहेथु पार्सनेलिटि होननाय बुस्थुआ गावबा गावनि बाथ्रा। बे जेनेबा हय आर्टिस्टबो जानो हागौ, सोरबा बेलेग प्रफेसननिबो मानसि जानो हागौ, बेयो मानसिनि गुननि सायावसो निर्भर खालामो। गतिके बेयाव दा सोरबा सासेनि थाखाय गासैबो आर्टिस्टआ बिदि बा सोरबा मोजां प्रफेसनाव थानानै बेबायदि मावनो हामा मानाङा, बे बाथ्राखौ जुदि बुङोब्ला जों खोब माने क्लियार नुहुरा आरो माने बाथ्राखौ। दा बेबायदिनो जिहेथु जोंनि गेजेराव जोंहाबो मोनसे एस'सिएसन दं, जोंहाबो मोनसे कालसार दं, जोंहाबो मावनो गोनां खामानि दं। अन दा कन्ट्रेरि बे केरेक्टार, गावबा गावनि जा केरेक्टार, बेयो जाहाथे थिगैनो थायो। जों बेनि सायावबो बिसाया माखासे प्रजेक्ट लाबोदों, खामानि मावबोदों। दा बिथांनि सायावबो सावरायनांगौ दं होननानै बिसाया दिनै सानगोन। आरो साननानै खोब खम समनि गेजेराव जोंहा सावरायनानै माखासे बिथांखि लानाय जागोन। बेखौ बिसाया फोसावनानै होगोन। जों खोनाबाय बिसानि दैदेनगिरिया क्लियारलि फोरमायनानै होबाय। बेथ' दायनिगिरिया साजाखौ मोनखासिगोन। जेरैबायदि दायखौहाय मावदों ओरैबायदि साजाखौ बियो मोनखागोन, बियो थिग। दानिया फैदो लोगोफोर, माखासे अपोजिसन पार्टिनि सासे बेक्तिया फेसबुक पेजावहाय मा बुंदों बेखौहाय आं नोंथांमोननो फरायनानैनो दिन्थिलांनाय जासिगोन। खोनासंदो। क'क्राझार इउथ बिपिएफ प्रमद बर'नि परिबर्तनआ बेनो नामा? इउपिपिएल दोलोनि मावथि आरो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लायआ उन्दै बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि थाखाय पुलिसजों हमजाबाय। दा बे क'क्राझार इउथ बिपिएफआ मा बुंनो नागिरदों? बेवहाय प्रमद बर' सारखौहाय मानो सरजाबफाखो? बिथाङा
UPPL नि एगेन्स्ट बेनिखायनो प्रमद बर'खौहाय सरजाबफादों। नाथाय प्रमद बर'आ बे थाख्लायजोंहाय जेबो सोमोन्दो गैया। नंगौ थाख्लाया UPPL खौहाय मोजां मोननानै UPPL जों सापर्ट खालामदों। नाथाय UPPL आथ' दायखौ मावाखै, थाख्लायासो हारसिं दायखौ मावदों। बेयावहाय मोनसे पलिटिक्सखौहाय सरजाबफानो जेबो गोनांथि गैया। बेयो जोबोद गाज्रि जादों। मानो बेयावलाय सासे बयजोंबो सिनायजानाय मान गोनां दैदेनगिरि प्रमद बर' सारनि नाम लाखो? दा नोंथांमोनासो मा सानो? आंनि बायदिब्ला बियो मोजां जायाखै। बेबायदि जानो नाङा। बुजिनो नाजा, सोलों। जोंनि बर' हारिफोरा गाव गावनि साननायखौल' हास्थायनानैहाय बबेबा मोनसे माबा जायोब्लानो बेनिफ्राय बैयाव बैनिफ्राय बैयाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौहाय जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। दा बे क'क्राझार इउथ BPF नि एकाउन्टआ जानो हागौ सासे सोरबा UPPL खौ नायनो हायै व्यक्तिनि एकाउन्ट खोमा। जुदि बेफोरबायदि एकाउन्टला बे क'क्राझार इउथ BPF आ BPF खौ लाजिफोनांदों। BPF दैदेनगिरि हाग्रामा महिलारि सारखौसो बियो लाजिफोनांदों रायजोफोर, UPPL खौ नङा। बेफोरबायदि मारै मोनसे दायावहाय बिना दाय गैयै पार्टिखौहाय सरजाबफानो हाखो? दायखौ मावदों थाख्लाया, दा साजाखौबो मोनगोन थाख्लायानो। थाख्लायखौ बुं, नोंथांमोना थाख्लायखौहाय सावराय, नाथाय गुबुनफोरखौ मानो सावरायखो? बियो जोबोद गाज्रि, मोजां जायाखै। स' रायजोफोर, आंनि भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आरो जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनानै हो। सोरबा जुदि गोदान हाबदोंब्ला आंनि चेनेलावहाय हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों भिडिअ'खौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।